मुर्ति गारनायखौ नायनो फैदों आङो लोगोफोर आंजोंनो लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आंबो नायनो फैदों आरोना दिनै चॉकलेट गारना होदों नै जि जासिनो जाबोर सावबाय नैयाव मेथाइया नाङाखैनो निरन मेथाइया नाङाखै इसोरना बास्रा ट्रेक्टर फैबाय ट्रेक्टरजों लांसिगोन एबार दामग्राफोरा नायलाय दे मायाव गारिगोन इखो दा लांनो लाबाय दे होमबालाय
दैयाव गारनो लांबाय नै आइ बिमा दुर्गाखौ मारिसे क्यों नै यावनो गारगोन गैया गैया गैयाना लोगोफोर होमबाबो बेयाव गारनो गोनां जाबाय आरोना दैयानो जोंना दाला माबाया बायना थाबाय बान्दोआ ओंखायनो नैयावनो गारनो गोनां जासिगोन आइ बिमा दुर्गाखौ नैयाव नालायावनो मोनाबाय आरोना आंना केमेरायाबो बारा मोजां नङा नालाय मोजां नुवाबाबो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आङो देखायनो नाजानोसै केमेरायानो मोजां नङा ओंखायनो साफा नुवाखै आरोना बे दैयावनो गारनो नागिरदों